खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दासान्दि रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै सोरखारा गोख्रोङै राहा लागासिनो दङ जानो हागौ बेनि थाखायनो मावख'आव रां लायालासे न'आवनो रां लानायनि हाबाखौ मावदोंमोन लाटमन्डल महम्मद आब्दुल बाकी शेखआ नाथाय खाफाल मोनदा न'आव रां लाफुबाय थानाय समावनो हमजानो गोनां जाबाय महम्मद आब्दुल बाकी शेखआ रिपर्टनि बायदिब्ला हानि खामानि मावनानै होनायनि मुङाव जरहाट जिल्लानि जरहाट रेभिनिउ सार्कलनि लाटमन्डल महम्मद आब्दुल बाकी शेखआ न'आवनो रां लादोंमोन बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों चिरां जिल्ला चाम्पानि साखाथियाव किसान कुमार बसुमतारीनि गोथै देहा मोननायनि आन्दोआव मा दं बे सोंथिनि फिननायखौ दासिमबो मोननो हायाखै किसान कुमार बसुमतारीनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय शुक्रबार सानखालि मोनानि 9:30 रिंगायाव पाठशालानि आनन्दराम बरुवा एकाडेमिनि हस्टेलनि वार्डेना कल हरनानै न'खरनो मिथिहोहरदोंमोन दि किसान कुमार बसुमतारीया हस्टेलनिफ्राय ओंखारलांनानै हस्टेल फारसे फैफिनाखै आरो फनबो हमाखै होननानै फोरमायथिहरदोंमोन बे लेखायैनो न'खरनियाबो फिसाज्ला किसान कुमार बसुमतारीनो कल हरदोंमोन नाथाय फनखौ रावबो दैखाङाखैमोन उनाव बे फनजोंनो कल हरफिनदों आरो गोथै देहा मोननायनि खौरांखौ मिथिहोहरदोंमोन किसान कुमार बसुमतारीनि बिमाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला जेब्ला बिथांमोनहा फिसाज्लानि गोथै देहाखौ नुदोंमोन अब्ला फिसाज्लानि खुगायाव थुसि थुसा खालामनाय खुगा गोदोना खामनाय बायदि थासारि नुनो मोन्दोंमोन बेनिखायनो अख्राय माबा मोनसे गाज्रि जाग्रा मुवा जाहोनानै बुग्लिनानै बुथारनायनि सन्देह खालामदों न'खरनिफ्रा लोगोसे ड्राग्स नङाब्ला बिस गोनां जाग्रा आदारखौ अख्राय जाहोनानै बेबायदि खालामनो हागौ होननानैबो सन्देह खालामदों बेनिखायनो जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनानै दायनिगिरिखौ आयेन बायदि साजा होनो थाखाय दाबि खालामदों किसान कुमार बसुमतारीनि बिमाया बेराफारसेथिं पाठशालानि आनन्दराम बरुवा एकाडेमिनि डाइरेक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला किसान कुमार बसुमतारीया गावनि मोजां मोननाय अनजालिखौ लोगो हमहैनो होननानै लोगोनो खोन्थानानै हस्टेलनिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो वार्डेननो न'आव थांगोन होननानै खोन्थाबोदोंमोन बेनिखायनो जाथायनि सायाव नायबिजिरनायाव कलेजनिफ्राय जेसेबां मदद होनांगौ एसेबांखौ मदद होगोन होननानैबो फोरमायथिदों डाइरेक्टर बिथाङा मख'नो गोनांदि सानसे सिगां क'क्राझार थेङापारा गामिनि थागिबि 22 बोसोर बैसोनि किसान कुमार बसुमतारीखौ थैनाय हालोदाव चिरां जिल्लानि चाम्पानि साखाथिनिफ्राय बोखांनो हादोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय किसान कुमार बसुमतारीनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय बरपेटायाव दैथायहरनाय जादों पस्टमर्टेमनि रिपर्टआ ओंखारोब्लानो थैनाय जाथायनि आन्दोआव मा दं बेनि गासैबो जाथाया सोराङाव फैगोन खैला खुनियाव बेफ्रुनायजों सा 41 खैला जावग्राफोरनि जिउ खहा तुर्कियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया तुर्किनि इन्टेरियर मिनिस्टार सुलेमान सोयलु बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला तुर्किनि बार्टिन प्रभिन्सनि आमासरायाव जादों बे जाथाया खैला खुनियाव गासै सा 110 खैला जावग्रा सुबुंफोरा खैला जावनायनि खामानिखौ मावगासिनो दंमोन सा 110नि मादाव खावसे सुबुंफोरानो 300 मिटार गाहायाव गुदुं सिङाव खैला जावनायनि हाबाखौ मावबाय थादोंमोन बेयावनो बेफ्रुदों जायजों दासिम सा 41 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों बेनि अनगायैबो सा 11 जोखोम जादों आरो सा 58खौ रैखा खालामनो हानाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों नाथाय खैला खुनियाव मा जाहोननि थाखाय बेफ्रुदों बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै जायनाखि खैला जावनायनिफ्राय माखासे गेस ओंखारो बेनिखायनो मिथेन गेस ओंखारनानै बे बेफ्रुनाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों नाथाय दासिमबो रोखा जायाखै नायबिजिरनाया जागासिनो दङ काजिरङा नेशनेल पार्कनि साफारिनि थाखाय अनलाइन टिकेट बुकिं सार्भिसखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय दानिया दावबायारिफोरा अनलाइननि गेजेरजोंनो साफारिनि थाखाय टिकेटखौ बुकिं खालामनो हासिगोन सिगांनि समाव पार्कआव सौहैनायनि उनावसो साफारिनि थाखाय टिकेटखौ मोननो हायोमोन नाथाय दा अनलाइननि गेजेरजोंनो टिकेटखौ लानो हासिगोन बे खाबुखौ डिभिजनेल फरेस्ट अफिसार DFO रमेश कुमार गगৈ बिथाङा बेखेवनानै होबाय मख'नो गोनांदि काजिरङा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय थांनाय 2 अक्ट'बरावनो बेखेवनानै होनाय जाखादोंमोन दा साफारिनि थाखाय अनलाइन टिकेट बुकिंखौबो बेखेवनानै होनो आखायाव लाबाय श्रीरामपुराव रां खांनायखौ लानानै द्वितीय समेश्वर ब्रह्म मुसाहारि आरो माखासे सुबुंफोरखौ हमनायनि अनगायैबो माखासे MCLA फोरखौबो हमनांगौनि दाबि दैखांदों आम आदमी पार्टी दोलोआ सोनाब बंग आरो आसाम सिमना श्रीरामपुराव सोलिनाय सिन्डिकेटखौ लानानै आम आदमी पार्टी आपनि खौरांगिरि मेल बिथांमोना फोरमायथिदों दि श्रीरामपुराव रां खांनायाव आखाय थानाय सरासनस्रा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों नाथाय रां खांनायजों सोमोन्दो थानाय राजखान्थिगिरिफोरखौ हमनाय जायाखै
बिथांमोना फोरमायथिबावदों दि श्रीरामपुराव रां खांनायाव माखासे MCLAफोरनि आखाइ थानायखौ मिथिनो मोन्दों आरो गुबैयै श्रीरामपुरनि BJPनि MCLA सजल सिंहानि दैदेननायावनो श्रीरामपुराव बे रां खांनाया जादोंखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो MCLAफोरा दाखार खोमानानै थानायखौ मिथिनो मोन्दों आरो BJP नेताखौ बे सिन्डिकेट केसाव रैखाथि होनायखौबो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथि बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि श्रीरामपुराव रां खांनाया थांनाय 1.5 बोसोरनिफ्राय सोलिदों। थांनाय साननैसो सिगां हमजानाय सागु रां खांग्रा सुबुंफोरा बे रां खांनायाव MCLAफोरनि आखाइ थानायजों लोगोसे दिसपुरनि सासे मन्थ्रिनिबो आखाइ थानायखौ फोरमायथिनायखौ मिथिनो मोन्दों। बेनिखायनो बिथांमोनहा सोरनि मुं लादों बेखौ रायजो राजाफोरनो मिथिहो होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो श्रीरामपुराव रां खांनायाव गुबै आखाइ थानाय MCLA सजल सिन्हाखौ हमोब्लानो बिटिआरनि सोर दैदेनगिरि आरो दिल्लीनि सोर मन्थ्रिनाव बेफोर राङा थाङो बेयो रोखा जागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। श्रीरामपुराव रां खांनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय CBIनि नायबिजिरनाय होनो थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा। लोगोसे जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रिया जाख्ल'नायनि हेंथायै खोथा बुंबोबाय थादों बे समाव बिथाङा 500 आरो 1000 रां लानाय सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमनायजों लोगोसे बे सिन्डिकेट केसाव आखाइ थानाय MCLA सजल सिन्हाखौ आरो माखासे MCLAफोरखौ हमनो थाखायबो साहस खालामहोनानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारावनो बेफोर रां खांनाया श्रीरामपुराव जागासिनो दं आरो बिथांनि सोरखारावनो MCLAफोरा श्रीरामपुराव सिन्डिकेट खालामनो गोहो मोन्दों होननानैबो बुंथियो। लोगोसे बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारावनो जाख्ल'नाया माबोरै जागासिनो दङ बेनि सायावबो उनाव मिथिहोगोन होननानै बुंथियो आम आदमी पार्टीनिफ्राय। बे समाव विराट कोहली आरो रोहित शर्माया भारतनि क्रिकेट गेलेनाय हान्जानि मोजां गेलेगिरि, जायनि थाखाय सानैनिबो गोबां फेन दं। अदेबानि बिथांमोनखौ मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोर दङ। नाथाय विराट कोहली आरो रोहित शर्माखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौबो नुनो मोनबोदों। गुबैयै सोर गेलेगिरिया साबसिन बेखौ लानानैनो फेनफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोनदों। नाथाय बे खेबाव खोथाजोंल' दान्थे-बिदान्थे जायाखै, बे खेबाव बुलायलायनायनि जाहोनाव सासे सुबुंनिबो जिउ खहा जानो गोनां जादों। विराट कोहली आरो रोहित शर्मानि फेननि गेजेराव बुलायलायनायावनो सासे सुबुङा थैनो गोनां जादों। बे जाथाया तामिलनाडुनि माल्लुराव जादों। बुलायनानै थैनाय फेन सानैनि मुङा फारियै पि विघ्नेश, जाय रोहित शर्माखौ जोबोद मोजां मोनो, आरो गुबुन सासेनि मुङा धर्मराज, जाय विराट कोहलीखौ जोबोद मोजां मोनो। गिबियाव सानैनि गेजेराव विराट कोहली आरो रोहित शर्मानि गेजेराव सोर साबसिन क्रिकेट गेलेगिरि बेखौ लानानै दान्थे-बिदान्थे जादोंमोन। बेनि उनाव जायनाखि धर्मराज बिथाङा आबुङै राव बाहायनानै रायज्लायनो रोङा, बेनिखायनो विराट कोहलीनि गेलेनायखौबो बेबायदिनो बख्रा होनानै बुंथिदोंमोन। बेयावनो धर्मराजआ रागा जोंनानै पि विघ्नेशखौ बथलजों बुनानै खर'आव क्रिकेट बेटजों बुदों, जायजों बिथाङा थैनो गोनां जादों। फिन काश्मीरी पन्डितखौ उदखारिफोरा गावथारदों। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियान जिल्लायाव काश्मीरी पन्डित पुरान कृष्ण भाटखौ गावनि न'नि मोखाङावनो गावथारदों। बे जाथायनि सोमोन्दै काश्मीर जोननि पुलिसआ फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे गावथारनाय जाथायाव सोर उदखारि हान्जानि आखाइ दं बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। जम्मु एन्ड काश्मीराव नोगोरारिफोरखौ थांखिनानै गावथारनायनि अनगायैबो बेफ्रुग्राजोंबो गाग्लोबनो नाजानाय जाथाया दासान्दि सोराङाव फैगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला बान्दिपुर जिल्लानि बान्दिपुर सपर र'डआवबो 18 केजिनि बेफ्रुग्रा मोननो हादों। पुलिस आरो आर्मिया जथायै अपारेशन खालामनायाव गंनै गेस सिलिन्डारजों खाजाबनाय 18 केजिनि बेफ्रुग्राखौ मोननो हादों। बेनि अनगायैबो साननैसो सिगांबो जम्मु एन्ड काश्मीरनिनो रामबान जिल्लायाव 3 गोख्रों IEDखौ हमनो मोन्दोंमोन। ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2022 एबा बे बोसोरनि गुबुन गुबुन हादोरनि उखैहाबनायनि इन्डेक्सखौ दिहुननाय जाबाय। ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2022आव गासै 121 हादोरफोरनि फारिलाइयाव भारतआ 107 रेंकआवसो जायगा मोननो हादों। अदेबानि भारतनि स्क'रआ 29.1 आरो सुबुंफोरनि उखैहाबनायनि बेलायाव भारतनि थासारिखौ जोबोद सिरियास थासारियावसो दोननाय जादों। ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2022 नि रिपर्टनि बायदिब्ला भारतआव 5 बोसोरनि उन्दैसिन गथ'साफोरा नांगौ बायदि जानाय आदारखौ मोननो हाया। बेराफारसेथिं भारतजों नांजाबनाय खाथि सिमाफोरनि थासारिया भारतनिफ्राय साबसिन। ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2022 नि रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्ताना 99 रेंकआव जायगा मोननो हादों, बांलादेशआ 84, नेपालआ 81 आरो श्रीलंकाया 64, नाथाय भारतआ 107आवसो जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2021आव भारतआ 116 हादोरनि फारिलाइयाव 101 रेंकआव जायगा मोननो हादोंमोन। 2020आव 107 हादोरनि फारिलाइयाव 94 रेंकआव जायगा मोननो हादोंमोन।
नोंथांनि जिउआव मा जालांगोन बेखौ इसोरा साजायनानै दोनखादों जायनि थाखाय सानथावै जाथायाबो नोंथां मिथिस्लाबालासे माब्लाबा गोरलैनो जानानै थाङो। बेनिनो बिदिन्थि केरालायाव सासे ना हमग्रा मुङा पुकुन्जु जाय बिथाङा 70 लाख रांनि लटारि देरहासारनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बेंकनिफ्राय लन लानानै न' लुनायनि उनाव लनखौ सुख'नो हायैनि थाखाय न'खौ बेंकआ लाफिननो थाखाय बेंकनिफ्राय नटिस फैदोंमोन। नाथाय बे एखे सानावनो बिथांनि खाफालाव नांदों लटारि। गासै 70 लाख रांनि लटारि देरहासारनो हादों बिथाङा। बेनि उनाव बेंकनि लनखौ सुख'नो हानानै गावनि न'खौ मोनफिननो हादों बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।